फ्रेंड्स खुलुमबाय गुड मर्निं नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जानि आबायाबो नै एसे हामबाय नै ओमफ्राय आबाया दायो साहा ओंखाम जाखांनानै मुलि जाबाय आरोना नै ओमफ्राय आङो दायो सायनो नागिरदों फुंनि जानो थाखाय थास' बिथुरि नै मैया आइमोना बायना लाबोदोंमोन आनै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांलायदो थोदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलायनोसै आरोना ओमफ्राय इसानबो सोंदों आरो जोंहा बिहु फालि आइनो आबि लाहानाव सोंगासिनो दा देखायगोन र' आं दायो माबार खामानि मावग्रोना लानोसै आरोना स' नायलांबाय थादो नोंथांमोनहा थास' बिथुरि नै लोगोफोर मुथानै नै नाफामजों जागोन नाफामजों गोथावनो मोदोमफ्रुलायनाय A few moments later. ओमफ्राय नैबे नाफाम आरोना न'नि लकेल न'आव देनाय माने होनो जाथ'वाखै अब्लाबो आं खाथियाव लाखानोसै आरोना ओमफ्रायहाय बेखौबो होगोन ओमफ्राय आरोबाव नैयाव मा होनो नै ना एवफ्रामना लाबाय ना गोरान बेखौबो होगोन आरोना मोननै टेस्टानो आलदा जाखागोन दिनैना ओरैबायदि आलायस्लायनाय आंनि ओंखाम ओंख्रि संनाया नै ओमफ्राय बे थाइनैखौ होसिगोन खोरदैखौ इहाय थ' गाइस दायो दै होना दोनबाय आरोना आङो नै दै होबाय ओमफ्रायो गोदौथोंसै खोबना दोनथ'नोसै दसे टाइम थ' गाइस दायो आंनिया मोनबाय आरोना ओमफ्राय आङो आइमोननि हिसान सोंनायखौ नायनो थांनि नोंथांमोननो देखायनि आं बाजाफैहाय बाजाफै बाजानोनो बिसोना गलाय मोनदों टिसिं थेम जानोनोहाय सासेया नेमखिहाय फाइभ खनलायबाय खैखान हा 50 आयै 50 खान नो भगबान बिहु फालिया 50 खान थ' गाइस दायो आं जाग्रोना लानोसै आरोना नै नाफामजों थास' बिथुरि ओमफ्राय ना एवनाय ना खर'नै दायो आं जाग्रोना लानोसै आरोना भिडिअ खालामना आं जानायाव गाइस दायो ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्रायो सानथोरनो सिखायलायनोसै नै आङो र' दे फाहामना हो एबार आंखौ सिखायसिगोन आरोना साया मा संख' कियानजा मास मामोन कमन ना टेस्टि मोनजासिगोन नै रान्दिनिया दादिसो दादि लाना ओंखाम जागोन दिनै
नङा आं रोंगोन मा गिदिर जाथो फाइनालि गाइस हाबाय दाउ बेदर बिलाहिजों नाखौ दै होनायाव होदां नों बेदर जागोन जों जानोसै ना आबिलानो जागोन जानोसै जों नै बरियानो नै दाउ बेदर रानखाय सिखाय जानोसै न'आव खसे बाहेराव खसे मा होदों जोंलाय बेरेंसि बेरेंसि होबानो मोजां जायो मानसि नांबाय थागौ जायो संबाथाय